क'क्राझार ब्लकनि आन्दाराव थानाय औवाबारि आदर्श बिद्यालयाव जे आबहावाखौ मोजां लाखिनो हेमल'खौ थिग लाखिनो फिउचार जेनेरेसननि थाखाय जे बिफां गायनाय बे खायथ'खथिया दिनै जोंनि औवाबारि आदर्श बिद्यालयाव जादों। आङो फरेस्ट बिबानखौ धन्यबाद होबाय जिहेतु बिथांमोना फैबाय थानाय समफ्राव आबहावाखौ मोजां लाखिनायाव जेब्लाबो रायजोनि मदद लानानै बेबायदि खामानि मावो आरो आवगायाव जे जाबाय दानि फैबाय थानाय समाव जाहाथे बिफां लाइफां जोंनि गेजेराव ग्रोम ग्रोम एनभायरनमेन्टआ थिग थायो बेखौ नोजोर होनानै जे खामानि मावदों आं बेखौ धन्यबाद होबाय। नैबे साफा सुफा जिथु थाग्रा बेयाव बेआइनि सम सोलिबाय थायो बेनि सायाव मा राहा लायो? साफा सानै सोलिबाय थादों जोंबो नुबाय थादों बादा होबाय थादों खिन्थु आवगायनिफ्राय जथेस्थ' साबसिन जाबाय। आवगायाव मोजां नंथारामोन मोनसे सम फैदोंमोन जे समाव माने बिफां लाइफाङा सकलसिलाव दंस जाबायमोन खिन्थु दा एसेयैनो फैफिनबाय आरो मोजाङै लाखिनो थाखाय जों जेब्लाबो फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाखौ जों खावलायदों आरो एवारनेस खालामनायाव जों जेब्लाबो फसंथान थानाया आरो जेब्लाबो आवगायनानै थागोन।